ఇగో ఇగో Kaya masa din balik ka na. Sanjana. Ma ne. Nah, ini kan aku ini deh. नै जा मागोनि फिथा सावबाय। नै नोंथांमोना नायलांदो नै एन्थाब फिथा माबोरै सावो। नालेंखर सिबिं गैया आरोना नालेंखरनि एन्थाब फिथा। माबोरै सावदों नोंथांमोना नायलांनो। आंनि फदानो माबानो सोरबा माला सोरबा रातुनि आयनायखौ जि हाल्ला खालामजोबदो जोंनिखौ जानाय जायो। पिरिपि फेम्फा दामनाया दखाबाय थानाय उथिगोन दाउ एवनाया आफाया। थाइनै जाबाय ओमफ्राय नै नालेंखर एवनाय नैबे फिथा गुन्दैया नै दहाय देबाय आरोना ओमफ्राय नै बेयो खावबाय थादो। जोंनिया मागोआ गाबोनसो आरोना अब्लाबो जा एडभान्सनो देनानै जाबाय आरोना। दा नोंथांमोना नायलांदो नै जोंहा एन्थाब फिथा सावबाय ओमफ्राय अनासिखौ गाबोन फुङाव सावसिगोन। दा एन्थाब फिथा सावग्रोदो नालेंखरनि। दा नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों। दा नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय ना आंनि भिडिअखौ। बे सावबाय नै एन्थाब फिथा ओमफ्राय नैबे जाबाय नालेंखर एवना लाबाय ओमफ्राय फिथा गुन्दैया नै एवदों नै एवदोङो ओमफ्राय नै एवदो बेयाव सावबाय थादो फिथाखौ। ओमफ्राय नैबे जाबाय गोथैफोरनो बावनाय थाइनै नैबे संख्रि होआलासिनो सावनाय आरोना बे थाइनैया बेखौ बावसिगोन। ओमफ्राय दा नैयाव सिनि बेनिफ्राय नालेंखर होनानै सावबाय। नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबोरै सावो। ओरै गल खालामबाय बेनिफ्राय नै दा नै नालेंखर होसिगोन आरोना सिबिंनि सावाखै नालेंखरनि। जाबाय नै बेबायदि सावो एन्थाब फिथाखौ। आइमोना सावबाय थाथोंसै आं उन्दुनोसै। दा गाबोन फुङाव जासिगोन फिथाखौ सादो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरो लाइक खालामना हो। नोंथांमोना लाइक खालामब्लाना भिडिअखौ बानायबाय थानो मोजां नाङो। बेनिफ्राय नोंथांमोना अनोब्ला फेसबुकआव शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ। दा आङो उन्दुनोसै गाबोन फुङाव जासिगोन फिथाखौ। दा आइमोना सावबाय थाथोंसै दे गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन। गुड मर्निं लोगोफोर, मागो फोरबोनि नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आंनि गासै भिउवार्स नोंथांमोनखौ। दा दिनै बोथोरा एसे सान्दुं गोसा दुंदो, खुवा खोबाखै। दा आङो नै दानिफ्रायसो सिखारदो साहा लोंनो नागिरदो। मैया नोंथांमोना हराव नैबे एन्थाब फिथाखौ बानायनायखौ नोंथांमोना मैया हराव नुदोंमोन ना, बेजोंनो आं दा नै साहा लोंनोसै। अनासि फिथा गैया, थाव अनासि फिथा ना थाव फिथा होनना बुङो, बेखौ सावाखै दायोसो सावगोन होनना बुंदो। जानाया दिनैसो जोंनिया जोंनिया दिनैसो, सोरबा गाबोन जागोन। जोंनिया दिनै दा हराव जागोन आरोना मागो माबा बेलागुर जानाया। दा बिथिं जोंनिया गामि गामि बुथारबायनो। जोंहाबो ग्रुपआव अमा दङ मासे। दा आं अमा जाया नालाय दा आङो बेयाव थाङा माने आङो जिथु खामानिबो मावा आं जायाबो माने थाङाबो। बेनिखायनो दा फंबाया थांगोन होनना बुंदों। दा फंबाया फैनानै बियो थांथोंसै, बियो साफा खालामनो थांथोंसै ओमफ्राय लाना फैथोंसै आंहा। जाबाय आङो। ओंखाम लाना जादो होनना बुङाखै आं। दिहुनना लाबोनो रोङाखै एखेबारे बुस्थुखौनो माने दिहुननानै लाया नंगौ। सिङाव नालेंखर होनाय बिराद गोथाव, सिबिंनि सावाखै। Last थाइसे दोङो। दाउआ आं अमा जाया नालाय, दाउला दाउ गिदिर केमेरायावसो फिसा नुदों, माने बिराद गिदिर आरोना बियो। बेखौ जागोन आङो, आं अमा जाया नालाय बेखौ लामना दोनखाखाबाय, बेखौ लामना दोनफैखाबाय। आं अमा जाया नालाय केमेरायावसो फिसा नुयो, बिराद गिदिर आरो दाउआ, बेखौ जागोन आङो, आं अमा जाया। गोबाङानो आंखौ बुङो मानसिफोरा बर' जानानै अमा मानो जाया होननानै। आं अमाखौ जानो मोजां मोना, मानो होनबा अमाखौ खारनाय मोनो, माने बोरैबा मोनामो। गुबुनफोरनि थाखाय मिथिला, आंनि थाखाय अमाखौ आं मोजां मोना, बेनि थाखायनो आं अमा जाया। फिसानिफ्रायनो जाया आङो, बहुद उन्दैनिफ्रायनो जाया, बेनि थाखायनो आङो दा मोनामनाय मोनो आरोना। आंनिया जाबाय लकेल दाउ नांगोन, ना नांगोन, बेनिफ्राय बोरमा, हांसो, बेखिनियानो आरोना, बेखिनिखौ जायो। आरो मोनसे खोथा, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो, नायनानै अन्नानै कमेन्ट खालामहर, भिडिअफोरा माबोरै जादों माबोरै जायाखै। नोंथांमोननिफ्राय कमेन्ट मोनब्ला गोसोखौ मोजां नाङो आरो, गोसोखौ मोजां नाङो आरोना। बेनिफ्राय लाइक खालामना होबानो जाबाय। आरो मोनसे आरो भाइरेल भिडिअ होनबोला गोबां नायो, माने भाइरेल भिडिअ होनब्ला गोबां नायो, माने जिथु मोजां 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 कन्टेन्ट जुदि माबा बनायब्लाबो नायनो नागिरा, माने जोंनि मानसिफोरा माने भाइरेल भिडिअ होनब्ला थाब थाब थाबनो शेयार खालामनो हायो आरोना फेसबुकफोराव। जिथु भाइरेल भिडिअ नङिफोरखौ शेयार खालामा। स' नोंथांमोना बर' बर' अनलायलायनानै सापर्ट खालामलायनानै फेसबुकफोराव शेयार खालामना हो फंबाय नङाबा बिदा होनानै असे साननानै। दा नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो माने भिडिअखौ बानायबाय थानो मोजां नांगोन, गोसोखौ मोजां नांगोन। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों। दा नोंथांमोना मा सानो, नोंथांमोननि गोसोसो आरोना। गासै भिउवार्सफोरानो कमेन्ट खालामना हरो आरोना। भिडिअआ माबोरै जादों आरो माबायदि मोजां गाज्रि नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर। आरो नोंथांमोना ओरैनो भिडिअखौ क्लिक खालामनानैल' थांना कमेन्ट खालामनानै थांबानो जाबाय। थ' आं बेखौ लुगैयो आरोना, आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ कमेन्ट खालामजानो लुगैयो। आंनि मोनसे बे रिकुवेस्ट। दा नोंथांमोना मा सानो, नोंथांमोना नोंथांमोननि गोसोसै, दा आं जेबो बुंनो हाला। जोंहानिया बेखौ देखायनो र' बैयाव जिरायना दोङो ओरैनो। दिनै खुवा खोबाखै आरोना, दिनै सान्दुं दुंदो गोसानो। दायो लासै गोसा दुंगोन, सान्दुङा ओंखारहांबायनो गोसानो। दिनै देवबार, जोंनि गामिनि मानसिफोरा गथ'फोरा नङाबा गिदिरफोरा दा हराव जागोन। आरो फिथाखौ सोरबा सोरबा मैयानो देदो, जोंहाबो मैयानो देदो। मैयानो देनायखाय दिनै मोनजाबाय। गामिनि मानसिफोरा दिनैसो देगोन आरोना, दिनै देनानै दा मोनायाव सावगोन बे फैसा आरोना। दा जोंहानिया मैया देबाय नालाय, ओंखायनो दिनै मोनजाबाय। ओमफ्राय दिनै मोनजानानै दिनै एन्थाब खान्थाल' मोनजादो, अनासिखौ सावाखै आइया। दा मोनाफ्राव लासै सावनो हानाय। ओमफ्राय आलासिबो फैगोन, आलासिबो फैनो दङ। दा आङो जोंहानि आबैखौ देखायनि। नै जोंहानि आबैया नैयाव जिरायना दङ, बेयावनो जिरायबाय थायो, गोजांदोनो बेयावनो जिरायबाय थायो। नै जोंहानि आबैया मा गोसो। ओइ नै जोंहानि आबैया नै। मा सोरो नोंसोर आबै हा? जोंहानि आबै बेयावनो जिरायबाय थायो। मानो होनबा जोंहा आबैया थैनानै थांब्ला आबैखौ जों नुबाय थानो मोननाय नंला नालाय, बेनि थाखाय मेम'रिनि थाखाय लाखिबोनाय जाबाय सेबखांनानै। ओंखायनो नोंथांमोननि सिगाङाव देखायनाय जाबाय। नै आबैनियाव सोंनि आङो, आबै मा मा फिथा जानो लुगैदों नोंलाय? हा? मा मा फिथा जानो मा मा लुगैदों? फिथा जानो लुगैदोंखाय जाबाय दं मा फिथा? जाबाय। ओइ नोंसोर आबैखौ हरलाय, आं रायलायनि। सोर आबै? नोंसोर आबैखौ। ओइयाव बुंना हाला आबैखौ। हा? ओइयाव बुंहर। बुंयो। ओइयाव नै भिडिअ, आबै फाय माला फैगोन होनना बुं। मबाइलाव माबाया। दा आरो जोंहा आबै दांदो अमा जाया नालाय, दा जोंहा ग्रुपआव अमा मासे दोङो, गोदोरानो होनना बुंदो। बेसेबां 8 जन ग्रुप, बे खै केजि गोलैयोथाय मिथिला आरोना। दायो बुथारनानै रानबासो मिथिसिगोन। दा आंखौ बे अमा बुथारनाय जायगायाव थांनो होदोंमोन, आं थाङा होनना बुंदों। आरो आफाखौ आं जाया नालाय, ओंखायनो आङो दांनो बायो। दा जोंहा आबै दांदो, जों अमा जाया नालाय, अमा जायैनि जोंहा दाउ दोङो मासे गोदोर, नोंथांमोननो देखायखाबाय। केमेरायावसो फिसा नुदो, बियो गोदोर आरोना, दाउला दाउ गोदोर। जों आबै दांदो जागोन इखो, जों आबै दांदो अमा जाया, जों दाउ जायो ना आबै? नोंसोरजों रायलायदों आबै दं। आबैदो जायाखै ना। माथो जोंहा अमा गैया होननायालाय नंगौ? अमा ग्रुपआव दोङो, मैया हैबाय आफाया फैसा दाख्लै। हा? दाख्लै हैबायलै। फैसाखौ? खासि नालाय। खासिना गैया, इसिना इनिया गैया। हा? इनिया गैयालै। इनि गैया, माथो दै नायनायाव जागोन होननायालाय। इनिया गैया। हा? इनिया गैया। खबरा माबोरै आबै? हा? खबरा? ए खबरा गाहाम दे, मोजां हामासै। मानो? लावा लाव। धोद। लावा लावसो जादों। मा लावा लाव? ओइ जबारखौ फन हरलाय। ओइ। जादों। बैयाव अलंबारखौ थिगसे रायलाय। मा? इयावनो राय अलंबारखौ। नों बुंबाय था, अलंबारखौ रायलाय। नोङो खोनासंलाङा, इयावनो नुगोन अलंबारा, इयावनो खोनाहैगोन। ओइ अलंबार, नों मानो आइखो नोङो रायबाय थायोनो, मानो बुयोनो होनना बुंलाय नोङो। देलाय बुंलाय। बुयो। अ बुं, इयाव नुगोन। सोर? बुं, नों बुं राय देलाय। मा खोनागोन बेयाव? खोनायो, नुगोन इयो। अलंबारखौ बुं, अलंबारनिफ्राय मा मा फिथा जानो लुगैदों बुं, मा मा बेदर जानो लुगैदों बुं। लाबथालै गैया। बुं। माला नों खिथाहरलाय आबैनो फैसा नांगोन होननानै। बुं, नों बुंना ला। हा? 해도 नुदों बेयाव। मा होनदों? 해도 नुदों ना मा होनदों आबौआ खिथिदैनो। नुवाखै आं। हाबाखौ मोनजागोन ना मोनजाला आंलाय। हा? नोंनि हाबाखौ मोनजागोन ना मोनजाया पात्ता गैला। आंनि हाबाखौ ना मोनजागोन, मानो मोनजायानो? बाय मोनजागोन। मोनजागोन, दानथायाना आरो थाबावगोन दानथाया। खैथा जरा मासला खैथा रुवानि लाबो खैथा माइ सौफानो मोनदां। मा बेदर जानो लुगैदों आबै बुं? मा बेदर मा बेदर जानो दाबाय दखान बेदराय जागासिनो ना बेदर मा बेदर जाबावगोन? आरोलाय मागोनि न'आवनो आमदानि जाबाय। ओइ सिगांसो दाब्लियानिखौसो दाउ मासे नुदोंना लामा लामा। दाब्लियानि लानाव ना? दाउ दाख्लैफोर दाउ मासे लाबोदों होननाय खिथादोंमोन आं। थै न'आव लाबोनो इलाय। ओइ खबे जानायनि सिगाङाव खिथाहरदोंमोनलां। लाबोलै इसानो मागोनि जानो न'आवनो दं दाउ। नङा इसानि नामाया आरो मासे। ए ओइ दाख्लै खबे जानायनि सिगाङाव खिथाहरदोंमोन आं। ओइ दाब्लियाखौ दाउ मासे खिथाहरदों होनना। ओइ सानसेखालि फैनायावबो हारसिं फैखालिबो खिथादों आंनो। न'आव फै दाउ मासे लाबोनो। दाउआथ' न'आव जागासिनो दाउ जालाय ना जालाय दाउदै जालाय बिनि थाखाय फिसाजो नामै मासे नुदों आरो। आबै जोसा माइरंखौ मा खाम संनांगौ ना फिथा सावनांगौ? हा? जोसा माइरंखौलै। न'नि जोसा माइरं दाख्लै दाख्लै होनाय दङ। नोंसोरसो मा जायो आंलाय मा मिथिगोन। नों मा जानो लुगैदों जोसा माइरंखौ? संना होबानो जागोन। मा जानो लुगैदों? ओंखाम जानो लुगैदों ना? खामबाबो जायो फिथा सौरायबाबो जायो। ए ओइ खामखौनो जागोन। खामखौनो? ओइ दाख्लै सङाखैमोन ना? सङाखै। माबा जोसा जोसा मोदोमसोनाय मोनदोंलां। ओइ सङाखै। नों दाबेलालाय माब्ला फैगोन दा? दिनै फैगोन दिनै। हा? दिनै फैगोन नो। दिनै फैगोन? पालाय पुलि दिनै फैगोन इसा। दिनै फैगोन? अ दा फैगोन ट्रेनाव। ट्रेनाव फैसिगोन नो। बाइकआव फैया होमबा? बाइकआव फैगोन ना फैया दा? बाइकआव फैया दा ट्रेनाव फैगोन ना? दा फैगोन। गारि गोलावबो थांजायो। गारि गोलाव थांजायो। गारि गोलाव खैबार गाखोखोलै आबै? हा? गारि गोलाव खैबार गाखोखो ट्रेनाव? बहुद उथिंबाय। बहुद उथिंबाय ना? बेराफांदिबो थांनो मोनबाय हरिसिंगाव आरो ओइ हायेन बिमाजोंबो थांनो मोनबाय। आरो धिकियाजुलियावलाय थांनाय खैबार थाङो? खैथा थांनो मोनदों थांलाय फैलाय थांलाय फैलाय। हारसिं थाङोमोन आं। थिखो थिखो दानामोन। आरो फैसाबो गैयामोन आरो बे फैसा बिग्रा मानसिया बे खाथि थाङो थेवबो बियामोन र' बिबासो होयोमोन थाइबाफोर होयोमोन आरो। थिखोखौनो दानामोन आं। गारि भारा खबाय खैथा थाङो बारो मोनो। जोंहानि आबैया आंखौ माने थाबनो हाबा जानो खिथाबाय थायो। बेनिफ्राय आबैनि ओंखामखौ जानानै आङो थैनोसै होननानै बुंबाय थायो आरोना आंखौ। ओमफ्राय आबैजों रायलायनि देलाय होननानै बुंबाय थायो। बेनिफ्राय आबैखौ माला लाबोगोन होननानै आंखौ बुंबाय थायो। माने खालि आबैनि खाथियाव जिरायना थायोब्ला माने बे सालाव बुङो आरोना आबैजों रायलायनो देलाय होलाय होननानै। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। आरो आबैखौ लाबोदो आरो नोंनि हाबाखौ जानानै थै माबा नोंनि हाबाखौ मोनजागोन मोनजाला आं थैसिगोनसोदां होननानै इसा बुंबाय थायो। इसा खालि बुंबाय थायो आरोना। ओमफ्राय रायलायनो बुंबाय थायो। दा समासो मा थिनो जिथु हाबा जानो होमब्लानो जानो हाया नालाय, जेथिया सम फैगोन अब्लासो मिथिसिगोन आरोना। दा बेनोमोन जोंहानि आबैया। मानो होनबा आङो जोंहानि आबैखौ नोंथांमोननि सेराव मानो देखायदों, मोनसे मेम'रिनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव देखायनाय जाबाय। मानो होनब्ला आबैया थैनानै थांब्ला जों आबैखौ जोङो नुनाय नंला नालाय, बेनि थाखायनो जोङो मेम'रिनि थाखाय देखायनाय जाबाय। आरो जोंनि गथ' गथायफ्रा माने नायनो लुगैब्लानो इउटुबफोराव सार्च खालामबानो माने मोननाय बायदि आङो माने बेखौ मेम'रिनि थाखाय लानाय जाबाय आरो नोंथांमोननि सेराव देखायनाय जाबाय। बेनोमोन। दायो नै ओंखाम जानोसै आङो। मैया हरनि सबाइ मैगं ओमफ्राय दाउ बेदरमोन, ओमफ्राय नै आलु बाथोन। नै जाना लाग्रोनि आं ओंखामखौ। ओंखाम जाना लाग्रोनि र'। मैया हरनि सबाइ मैगं दाउ बेदरमोन ओमफ्राय आलु बाथोन। दा जाना लाग्रोनोसै आं। ओंखाम जाखांबाय। मैया हरनि सबाइ मैगं दाउ बेदरमोन ओमफ्राय आलु बाथोनमोन, बिदि जाखांबाय। ओमफ्राय दा बन सिननो नागिरदों आङो, बन सिननो। नै रुवाया दा मोनायाव माने दाउ हांना जानो बन एसे नांगौ जादों आरो माने बननैयाव माने बिराद रोगो रोगो अरनांगोन नालाय बेनि थाखायनो आं बन सिननो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। बना बेनो आरोना बेखौनो सिननांगोन हागोना नायनोसै बिराद बन नांगोन नालाय फिथा सावनायाव मागोन गोरानखा इयो गोरानखा फिथा सावनायाव नांगोन नालाय खाननै सिगाङाव सिननाय जायासैना सिननोसै आङो बेखौनो। बन सिनखांबाय दुगैखांबाय थाव साव लाबाय लानानै नै दा आरो साहा लोंलायनोसै। दा नै अनासि फिथाजों साहा लोंनोसै। दा नोंथांमोना नायलायनाय आं नोंथांमोना देखायनो नागिरदों एन्थाब फिथा अनासि फिथा साहा जानोसै। नांगोन आरो ड्रेस गाननाया मा इदिनो नांगोन। दानिबो सावदोंमोन भिडिअ बिराद गोलाव जाबाय। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन। दे आं जानोसै फिथाखौ।